Hello guys, welcome to Bisti Blog YouTube channel. Ang dayo थांगासिनो नै हाजोआव नैबे हाजोआव थांगासिनो आं नै लोगोफोर माने आङो बे गोजौ गाखोनानै माबायदि जायगा देखायगोन आरोना नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ नै आं दायो गाखोगासिनो लोगोफोर माबायदि जायगाफोरखौ नै एसे नायलांदो नै आं एसे गाखोलांगासिनो नै So लोगोफोर दायो जायगाखौ नायलांदो नै ओरैबायदि नै लोगोफोर माने आङो नैबेयावहाय बानलु गायगोन आरोना लोगोफोर बेयाव बे जायगायाव बानलु गायगोन आरोना बे साफा खालामनायखिनियावहाय थारमाने लोगोफोर माने मैया बेखौ साफा खालामदोंमोन माने खावसेयाव साफा खालामनो हाबाय दायो दंबावो नायबाय थादो होमबा भिडिअखौ लोगोफोर आरो गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर एसे सापर्ट खालामलायदो नैबेनो आं मैया साफा खालामनाया So लोगोफोर बिदिबा नै हाजोखौ एसे नायना लादो